खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्ताहनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि 8,000 फैसा सोनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा सोनाय, नोंथांमोना 10,000 फैसानि सेकखौथ' निसय गासिबो मोनजोब्बाय जानो हागौ, नाथायबा 10,000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै जानो हागौ। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेनिफ्राय CMAAA फैसा सोनाय, नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसा सोनाय, निजुत बाबु आसनि स्किमनि फैसा सोनाय, दा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो जब कार्ड, रेशन कार्डनि बागैबो आं माखासे आपडेट खोन्थाहरगोन। बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे CMAAA फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरगोनोसै। नोंथांमोना गाबोन मोननो थांगासिनो दङ। गाबोन गासिबो मोननो थाङा, नोंथांमोना बेखौ मिन्थिना ला। गाबोन बबे जायगानिया मोनगोन दा बेखौ आं मिन्थिना मोननाय जाथ'वाखै। नाथायबा जोंनि नैबे BTC एरियायाव हले गाबोन सोथ'वा, माने गाबोन नोंथांमोननिसिम 1 लाख फैसाखौ सोना हरा नैबे CMAAA बिथांमोना बेबादिनो मोनथाम मोनब्रै बेबादि जायगा खालामनानैसो बिथांमोना नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरगोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामना होखादों नालाय। दा बेनिखायनो गाबोन जोंहा नैबे शिबसागर बिथिंजाय जरहाटिंजायना मोनगोन बायदिखौ आं मिथिना मोनदों। दा जिखियानो जाया मानो गाबोननिफ्राय नैबे फैसाखौथ' सोखासिगोन नालाय। दा नोंथांमोनाबो सानफा साननैनि उनावनो नैबे 1 लाख फैसाखौ मोननो हागोन नैबे CMAAA जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जाबाय नोंथांमोना दा बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ। दा बिनिफ्राय नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय मोननो थांगासिनो दङ। बारा गोबाव सम गैलिया। नोंथांमोननि स्टेटासआथ' दायो नैबे कमप्लिटेडसिम जागोन। जेब्ला नोंथांमोना नैबे 2,500 फैसाखौ मोननाया स्टार्ट जागोन अब्लासो नोंथांमोननि स्टेटासआव कमप्लिटेड बेबादि देखायगोन। नोंथांमोना आंनिसिम बेखौ गोबानो सोंहरदोंमोन। जोंनिया माथो दिनैसिमबो स्टेटासआ कमप्लिटेड बेबादि जायाखै होनना नोंथांमोना बुंहरदों आरो। नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानाङा। जेब्लानो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा हाबनाया स्टार्ट जागोन नैबे 250 थाखा फैसाया मासै मास, अब्लानो नोंथांमोननि बे स्टेटासआव कमप्लिटेड बेबादि देखायगोन नोंथांमोननि नैबे फाइनाल स्टेटासआव आरो। दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय नोंथांमोना जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन। बयबो स्टेटासखौ नाय। जायफोर नोंथांमोननि स्टेटासआ दाबो नैबे एप्लिकेशन फर डिसबार्समेन्टसिम नोंथांमोननिया थाङाखैबा बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै नायबाय था। दासिमहालागैथ' गासिबनाबो थांबाय बादिखौ आं सानदों। ओरैनोथ' जोंहा बारा गोबावबो सम गैला नालाय। जोंहा दिनै माबा जाबायानोसै, फेब्रुवारिनि जोंहा दिनै 1 तारिख जाबायानोसै। दा बेनिखायनो नोंथांमोना सानबानि उनाव मोनगोन नालाय। दा बेनिखायनो गासिबनोबो नोंथांमोननि स्टेटासआ दायो माबासिम जाबाय जानांगौ, डिसबार्समेन्टसिम फैबाय जानो हागौ आरो। दा बे जाहैबाय जोंहा नैबे जिबन प्रेरणानिया। नोंथांमोननि स्टेटासखौ बयबो नायनानै खोन्थाहर नोंथांमोननिया बबेसिम मोनहैखो स्टेटासआ, बेखौ आं जाहाथे मिथिना मोननो हायो। दा बिनिफ्राय बे जाहैबाय जोंहा जिबन प्रेरणा स्किमनि फैसा। दा बिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकाराबो नोंथांमोननिसिमथ' फैसा होनो होननानै थांखि लाखाबाय। नोंथांमोना बेखौ मिथिना मोनखाबाय। फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखखालि 10 तारिखनिफ्राय आरो 10 तारिखखालि बिथांमोना होजोबनो हागोन हाया दा बेखौथ' आं बुंनो थांला। नाथायबा फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय बिथांमोना होजेनसिगोन आरो। जेरै लाइमोनफोरनो बिथांमोना सासेयाव 2 लाख करि फैसा होसिगोन। नाथायबा सोर मोनगोन बेखौ बुंनो हाया। सोर सेलेक्ट जाखो दा बेखौ मिथिना मोननो हायाखै। बोरै एप्लाइ खालामनाय जानानै थांखो बेखौ मोजां मिथिना मोननो हायासै। दा जिखियानो जाया मानो फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखआव हाग्रामा महिलारि बिथांमोननि सरकारा एबा BTC सरकारा लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होसिगोन। दा बिनिफ्राय नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोराबो 10,000 मोनो ना 20,000 मोनो, जायखिजाया नोंथांमोनाबो फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय मोनजेननो हासिगोन। जेनेबा नोंथांमोना बेखौ साननो नाङा फेब्रुवारिनि 10 तारिखखालिनो नोंथांमोना नैबे फैसाखौ मोनजोबनो हागोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा। बिथांमोना बुंदोंसो नालाय फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय जोङो होलांसिगोन होननानै, माने 10 तारिखनिफ्राय जागायजेनसिगोनसो। दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबा 11 तारिखआव सोरबा 12 तारिखआव नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरा नोंथांमोना 20,000 नङाबा 10,000 नोंथांमोना चेकखौ मोननो हागौ बादि। ओरैनो बिथांमोना दासिमावबो बे क्लियारिफिकेसन खालामना होनायखौ आं नुनो मोननाय जायाखै। आं नोंथांमोननिसिम बेखायनो बुंहरनाय जादों नैबे BTC सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनसे ग्रुपआव बिथांमोना खै हाजारसो फैसाखौ होगोन दा बेखौ आं दिनैसिमबो मोजां फिक्स मिथिना मोननो हानाय जायाखै। बिथांमोना सिगाङावथ' बुंनाय बायदिबा 25,000 बेबादि फैसा होगोन होननानै बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन। दा बेनिखायनो 25,000खौ होगोन ना 10,000सो होगोन ना 20,000सो होगोन दा बेखौ मोजां मिथिना मोननो हानाय जायाखै। दा जिखियानो जाया मानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा फैसाखौथ' मोनखागोन BTC सरकारनिफ्राय फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय।
सरकारनिफ्राय दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना गोरिब न'खर नोंथांमोनाबो फैसा मोननो हागोन 10,000सो नोंथांमोना बेबादि फैसाखौ मोननो हागोन बादि दा बिनिफ्राय बेंगुरा सुबुंफ्राबो फैसाखौ मोननो हागोन माने पार्सन विथ डिसेबिलिटि बिथांमोनाबो नैबे फैसाखौ मोननो हागोन दा बेखौबो नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ 10,000 5,000 15,000 20,000 बेबादिनो फैसाखौ मोनगोन आरो एक्जेक्टलि बेसेबां होयो बे सरकारनि सायाव दायथ'आ जाबाय दा बिनिफ्राय नैबेखौ नोंथांमोना दानिया मिथिना लादो अरुणोदय स्किमनि नैबे माबाखौ 8,000 फैसाखौथ' नोंथांमोना मोननो हाखासिगोन फेब्रुवारिनि 20 तारिखआवनो नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना मोनजोबखाबाय नोंथांमोननि नैबे गोदान बेनिफिसियारि लिस्टआ साननैसोनि उनावनो फैनो थांगासिनो दङ गोदान एप्लाइनिया आं नोंथांमोननिसिम दाख्लैबो बेखौ बुंहरदोंमोन अब्लाबो नैबे सप्तानि बे आपडेट जाहैबाय नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ आरोबाव बुंहरफिननाय जाबाय जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामनायमोन नाथायबा बेनिफिसियारि लिस्टआ नोंथांमोनाव फैफिनाखै बेनिफिसियारि लिस्टआव नोंथांमोननि नामा जेनेबा फैयासै आरो सोरनियाबा मा जादों मिस्टेक जानायनि थाखाय स्पेलिं मिस्टेक बायदिसिना जोंहा प्रब्लेम जानायनि थाखाय बिथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैबाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय जायाखैमोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो मोनजोबनो हासिगोन नोंथांमोना निसय खामानिखौथ' मावना लाखाबाय जानांगौ जायफोर नोंथांमोना स्पेलिं मिस्टेक बायदिसिना गोरोन्थिनि थाखाय नोंथांमोना जायफोर फैसा मोननो हायासै नोंथांमोना निसय खामानिखौ मावनानै लाबायबा अबेसे नोंथांमोननिसिमथ' खोन्थाहरखादोंमोन नोंनिया बेबादि गोरोन्थि जादों नोङो बेखौ मावनो नांगोन होननानै नोंथांमोननिसिम माने कन्टेक्टखौ लाहरखादों जानो हागौ अफिसियेलि बिथांमोना माने अफिसियेल बिथांमोना आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि खामानिखौ मावनानै लाबायबा नोंथांमोनाबो फैसाखौ मोननो हागोन नैबे 8,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोननि नामा दायो सोसननाय हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ डाटा एन्ट्रि खालामनाया जोंहा सोलिगासिनो दं सेलेक्सन खालामनाया जोंहा सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो नैबे 8,000 फैसाखौ नोंथांमोनाबो बयबो मोनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोनानो सेलेक्ट जायो बे नङा जेनेबा नोंथांमोनाथ' गोबांनो गोदान एप्लाइ खालामदों नालाय दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना सेलेक्ट जाजोबगोन बेखौबो नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोननि जयगथाखौ नायगोन बिनि उनावसो नोंथांमोनखौ माने प्रिफारेन्स वाइसआव बिथांमोना सेलेक्सनखौ खालामगोन जायफोर बिथांमोना जेरै रान्दि बिनिफ्राय जायफोर पार्सन विथ डिसेबिलिटि बेजों लोगोसेनो हाबा जायालासिनो थानाय डिभर्स जानाय दा बिथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननाय बेखौ नोंथांमोना निसय मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो बिथांमोनाथ' मोनखागोनखा टेनसन गैया नैबे 8,000 फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव जायफोर नोंथांमोनाबो गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाबो सेलेक्ट जाबानो नैबे 8,000 फैसाखौ मोनगोन आरो सेलेक्ट जाखागोनखौ आं मिथिना मोनखादों नोंथांमोना गोबांनो मोनगोन बायदिखा मानो होनोबा जोंनि नैबे बिटिसिआव 100% दाख्लै जोंहा कमप्लिट जाखायाखैमोन दा बेनिखायनो गोबां महिलाफ्रा नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं बेखौल' नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि जोंहा 10,000 फैसा सोनायाथ' जोंहा बिटिसिआव जोब्बाय बायदि माने जोब्बायानोदां आं बारा एसेबां थाल लानाय जायाखै आं सानाखै आरो जेनेबा बेसेबां आंनाव लिस्टआथ' दङ अब्लाबो आं सानबावाखैसो जोब्बाय बायदिखौ आं मोनदों जोंहा दाख्लै 3 तारिख ना मायावबामोन जोंहा बे माबानिया पटबजार समस्थिनिया गोसोआव गैबावलासो आं दा जिखुनु जाया मानो नोंथांमोननिसिमथ' सोना हरबाय माने नैबे सेखौथ' रानना होजोब्बाय अब्लाबो नोंथांमोननि नैबे 10,000 फैसा बेंकआव हाबाखै आं बेखौ मिथिना मोननाय जादों नैबे गावलिया बेंक जायखौ जोङो ओरैनोथ' फुल फर्मआ जाहैबाय आसाम ग्रामीण बिकास बेंक जायखौ जोङो ओरैनो लकेलि गावलिया बेंक होनना मिथिनाय जायो दा बे गावलिया बेंकनिया माने फैसा हाबाखै होननानै बांसिन आं मिथिना मोननाय जादों माने सोरनाबाथ' हाबबाय माने बांसिनानो अब्लाबो हाबाखै होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों जेरै आं माजबाद समस्थिनिखौनो नोंथांमोननिसिम एग्जाम्पल महरै खोन्थाहरनोसै थांनाय जानुवारिनि 3 तारिखआवनो बिथांमोना चेकखौ मोननो हादों नाथायबा दिनैसिमबो बिथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबाखै जायफोर बिथांमोननिया गावलिया बेंक एकाउन्ट जेरै SBI बेलेग एकाउन्टनिया हाबबाय आं बेखौ मिथिना मोनदों नाथायबा नैबे गावलिया बेंकनिया सोरनाबा हाबबाय साफा सानैना अब्लाबो गोबांनियानो नैबे 10,000 फैसा हाबाखै होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों बिथांमोना एसे लासै खामानिखौ मावदों बादि गावबागावनि ब्रान्चनि सायावबो बे सोनारगोन दा जिखुनु जाया मानो नोंथांमोननि नैबे 10,000 फैसाया हाबगोन ना हाबाखै चेकखौ बेंकआव डिप'जिट हैखांनायनि उनाव बेखौ नोंथांमोना बयबो भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय अब्लाबो टेनसन लानो नाङा दे जायफोर नोंथांमोना बेंकआव चेकखौ हैखाबाय गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव थांनानै चेकखौ नोंथांमोना डिप'जिट खालामहैखाबायबा नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोननि नैबे 10,000 फैसा हाबफैखागोनखा दा बेनो आरो बाथ्राया नाथायबा नोंथांमोना एसे थाब मोननो लुबैदोंमोन एसेबां गोबाव बेबादि नेनांगौ जायोबा एसे बालायलाङो नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना माला मोनगोन बेखौ गोबाङानो सोंहरबाय थादों आरो जेनेबा 10,000 चेकखौथ' जों हैबाय माथो दिनैसिमबो हाबफैयाखै होननानै बुंबाय थादोंमोन नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन गोबां मानसियानो चेकखौथ' डिप'जिट खालामहैदों नालाय दा बेनिखायनो बेंकनि अफिसियेल बिथांमोनाबो एसे माने ट्राफिक जादों होननानै बेखौ बुंनो नांगोन खामानि मावनायाव बिथांमोनाबो हाख'वाखै गोबां बुरजा मानसिफ्रानो
समानो सोहैबाय नालाय दा बेनिखायनो बिथांमोनाबो एसे लासै खामानिखौ मावदों लासै नोंथांमोननि बे चेकखौ सिफायनानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोना हरजोबगोन जेबो टेनसन लानो नाङा दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसा बारायगोन नोंथांमोना बेखौ मिथिना लाखाबानो जाबाय दाथ' नोंथांमोना नैबे इलेक्सन जोबखांनानै एप्रिल मे जुन हालागैसो नोंथांमोना मोननो हासिगोन नैबे 1250 फैसाखौ नाथायबा 1250 फैसा बे बारायखागोनखा नोंथांमोना बेखौ टेनसन लानो नाङा 1500 2000 बेबायदि जागोनखौ नोंथांमोना सानना लाखाबानो जाबाय इलेक्सननि उनाव 100% नोंथांमोना बेखौ सानना ला अरुणोदय स्किमनि फैसाया 1250निफ्राय मासाव बारायनानै बियो 1500 नङाबा 2000 जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंखानाय जाबाय मानोना बिथांमोना एसे सिगाङावनो सरकारनि मानसिफ्रानो बुंदोंमोन मिनिस्टार नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारनि मिनिस्टार बिथांमोनानो बुंदोंमोन जोङो 1400 खालामगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथायबा बे 1400खौ बिथांमोना खालामासै दा बेनिखायनो बे इलेक्सननि मेनिफेस्ट'आवनो जायखिजाया इलेक्सननि उनावबाबो 1500 2000 बेबायदि खालामगोनखौ नोंथांमोना एक्सपेक्टखौ खालामबानो जाबाय एबा नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय दा बे जाहैबाय अरुणोदय स्किमनिया दा बेनिखायनो जोबोद लाब दं होननानै बेखौ बुंनो नांगोन जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि जाय मुलाम्फा मोनगासिनो दङ नोंथांमोना मास थांबानो 1400आनो जा 1500आनो जा ना 2000 जायो नोंथांमोना मोनबायानो थागोन आरो मोजांल' गावबागावनि बेंक एकाउन्टखौ थि खालामना लाबाय थाबानो जाबाय जाहाथे जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा हाबनाया दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जैबो नोंथांमोना बेखौ मिथिना लादो फैगोन नैबे इलेक्सननि जोबनायनि उनाव सरकार जाफिननाय लोगो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जुदि सरकारखौ खालामफिननो हायोबा बिथांमोना दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि 1 केजि बिनिफ्राय माइरङाथ' फ्रियानोखा बिनिफ्राय जानाय थावखौ नोंथांमोननिसिम 1 लिटार नोंथांमोननिसिम फ्रियाव होनो थाखाय बिथांमोना दायो थांखिखौ लाबाय दा बेनिखायनो इलेक्सननि उनाव नोंथांमोना फ्रियाव मोनजोबनो हासिगोन बेफोर बुस्थुफोरखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दा बे जाहैबाय बिनि उनाव आरो मा होदेरबावो ना उनाव दालिखौनो 2 केजि खालामो ना मा खालामो बिथांमोना इलेक्सननि समाव एनाउन्समेन्टबो खालामना होनो हागौ जेनेबा दालिखौ जोङो 2 केजि फ्रियावनो होसिगोन सिनिखौ 2 केजि होसिगोन संख्रिखौ 2 केजि होसिगोन बेबायदि होननानैबो बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामनो हागौ आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो नैबे चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ बेबादिनो हरबाय थागोन जुदि बारायोबा दा बिनिफ्राय नैबे जब कार्डनिया जोंनिया दा बेनो प्रब्लेम जानानै दङ रावबो बांसिनानो माने लेबरनि खामानिखौ मोननो हाया जेनेबा गेरेन्टि नोंथांमोना एमप्लयमेन्ट मोननांगौमोन 100 डेजनि थाखाय दाथ' 125 डेज बेबायदि खालामबाय अब्लाबो नोंथांमोना बोसोरसेयाव सानसेनिनो नोंथांमोना फैसाखौ मोननो हाया जब कार्ड थाबाबो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो नैबे जि रामजि स्किम फैनायनि उनाव नोंथांमोना एबाराव मेन डेज एबा नोंथांमोना गेरेन्टि नोंथांमोना खामानिखौ मोननो हागोन बायदि नोंथांमोना एसे दैजों हमनानै थाबानो जाबाय एसे उनाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन नोंथांमोना गेरेन्टि जुदि जब कार्ड गोनांफ्रा जब कार्ड गोनांफ्रा खामानिखौ नोंथांमोना मोननो हायोबा नोंथांमोना अब्ला बोसोराव 125 दिननि थाखाय खामानिखौ मोननांगौ नालाय दा बेनिखायनो बोसोरसेयाव नोंथांमोना 40,000 45,000 बेबायदि नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो जब कार्डजों जुदि नोंथांमोना गेरेन्टि खामानिखौ मोननो हायोबा बोसोरसेयाव 125 डेजनि थाखाय दा बेबायदि मोना दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबोगोन दाथ' जि रामजि स्किम खालामबाय नालाय एनरेगा एबा एमजि एनरेगा बेबायदि स्किमसोमोन सिगाङाव बे स्किमनि नामा दा बेखौ जि रामजि खालामनाय जाबाय नालाय दा बेनिखायनो बे जि रामजि स्किमा मोजाङै इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना जब कार्ड गोनांफ्रा फैसा मोननो हागोन हाया बोसोरसेयाव 40,000 45,000 मोनगोन ना मोना आं नोंथांमोननिसिम एसे उनाव बिनि बागै भिडिअ लाबोगोन नोंथांमोना बयबो चेनेलावल' आपडेट थाबानो जाबाय बेफोर गासैबो खामानिफ्राथ' बहा दालाय जाबावनो इलेक्सना जोंहा खाथि जाबाय दा बेनिखायनो इलेक्सननि उनावसो बेफोर गासैबो खामानिया जासिगोन होननानै बेखौ सानना लाबानो जाबाय दा ओरैहाय आरो जोंहा नैबे टयलेटनिबो फैसा मोननांगौमोन दा बेखौबो सोनो हायाखै दा बेनिखायनो साननो गोनां बाथ्रा आरो बेफोर फैसाफोरखौ बहा मा खालामजोबो जेनेबा जायफोरनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव थाखानाय जायफोर माने सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ मोननांगौ दा बिथांमोनाबो मोननो हायाखै इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दङ आरो जोंहा एमसिसिआ नैबे इलेक्सननिया 28 तारिखहालागै नांगोनखौ आसा खालामदों बयबो दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ खालामनांला होननानै आं बेखौनो बुंहरनाय जाबाय नोंथांमोना नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ मोनगोनखौ आसा दा खालामदो इलेक्सननि उनावसो नोंथांमोना मोनगोन बायदिखौ सानना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटफोरखौनो हरनाय जाबाय ओरैनो एसेबां इम्पर्टेन्ट आपडेटथ' गैयामोन अब्लाबो सप्तायै आं नोंथांमोननिसिम बेबादिनो भिडिअ लाबाय नालाय स्किमफोरनि दा बेनिखायनो उफाय गैया आं नोंथांमोननिसिम बेबादिनो माने माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानो नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरदो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रा नैबे माखासे आपडेटफोरनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों